फाइनाय समबार 27 तारिख बुबाग्रा खुद हायै और हांग्रा स्काई खाइनाय बरमुरा हाथाय कतर अबनि बागै ताबुक जागा लोकेशन नायलाय दङ ताबुक जतन नायलाय दङ जागा जोनो जे महाराष्ट्र बुसुकबार माने सेंट्रल दिल्ली और इंगे एग्रीमेंट खेनानि कौ तंमानि जे साल क्लाउ मा चंनाय सिनि दंखा किन्तु बरो जोनो थंगि दंखा पॉलिटिक्स थे दंखा आबन बये चिनि बुबाग्रा वानसुगिनायखा एकमात्र चिनि उपायता मावनाय त्रिपुरासारनि हामपान्दाता मावनाय त्रिपुरासारनि भविष्यत ता मावनाय एवं त्रिपुरासारनि चिनि नेक्स्ट जनरेशन नि भविष्यत चिंता केनो चिनि बुबाग्रा बो डिसिजन मालाखा बुं थैया साक जरानि माने चाया नुयावैनो थांसिनाय त्रिपुरासाराव बाय बुं फाइट खेनाय जे बिनि साक बिनि रांमा तंसाङा आबहायके बुं जतो न साक्लाय रिखा आबहाय न तिनियो चों मा फाइका ओ जागाव हाथाय कतर र फाइये चिनि स्ट्राइक चिनि अनशन थे बरो चों पूरा रोड ब्लॉक थे न बरो चों तंगैने जतो त्रिपुरासाराव न कुसुम माने चांग तंनाय त्रिपुरासाराव न चों कोयो चोंबाय फाइदि चोंबाय सापोर्ट न सापोर्ट केदि महाराष्ट्रनि वानसुमो थामसानि माध्यम जतो फाइ महाराष्ट्र नांख्रु फाइदि आं आबनो कोयो जतो त्रिपुरासा चों तंनाय न चों फाइदि चिनि माइथैनो चिनि अधिकार न चोंबो गणतांत्रिक भावे डेमोक्रेसी वे चों आंदोलन थे चों चिनि माइथैनो दाबि खेलानाय आबनो चिनि मूल उद्देश्य आर्मी जतो चिनि त्रिपुरासाराव चों कोइनाय जे रोड शुधु चों त्रिपुरा मथा पार्टीया जतो जेकुनो पार्टी पक्षेतो निनि भविष्य ता मावनाय निनि फ्यूचर ता मावनाय निनि जेनेरेशन ता मावनाय आबनो वानसुगे चों सामु माथांलायनाय आंनि चों केहानि एगेन्स्ट होया चिनि माइथैनो चिनि अधिकार न चों साये चों मालानाय अवश्य चिनि वाइचुगो आर्मी महाराष्ट्र चिनि जतोनि बुफा जतोनि गार्जेन चिनि महाराष्ट्र जतोनि खासुसा बो चिन बाये बेले कष्ट बुंखा बिनि साग शरीरावनो चों नाये चोंबु बारि केम खाव दु फखाव माखौ तामै मले तिनियो राजबारियो बुं काहामाखे तंमैमो जागाव बदिमा लामा राव फायो बुं साया नंया बेले खतु खमक आमयो आं त्रिपुरासारावनो कोयो फाइबायदि महाराष्ट्र नांगौ सुनो हाब